जोंनि बेयाव दा लवार आसाम साउन्ड एसोसिएशननि मोनसे अधिवेशन जानो थांगासिनो दं गासै बे 13थि अधिवेशन सिगाङावनो जोङो बे प्रग्रामखौ जोंनाव 19आव 2019 आवहाय बेवहाय लाबोनो होननानै जों फुरा मिटिं आरसे जाजोबबायमोन माखासे जेंनानि थाखाय जोङो बै समाव जों प्रग्रामखौ लानो हायाखिसै देग्लाय खुनुरुखुम खस्थ' खालामनानै जेरैखि जाया लाथारनोसै होननानै जों खस्थ' मस्थ' खालामनानै जों लाबाय आरो मा हाबाफारि खालामो ओरैनो हाबाफारि हिसाबै जोंहाथ' मेनलि जोंनि सिस्टेमफ्रा मारै जालांनांगौ जालांनाङा बेफोरखौ सावरायनो थाखाय जों डेलिगेट मिटिं लादों डेलिगेटखौ जोङो 12 तारिख मोनाबिलियाव लाबाय बेनिफ्राय अखानायै जोंहा अपेन सेसन थागोन अपेन सेसननि सिगां माखासे बादायनाय हाबाफारि लादों जोङो जेरै गथ'फोरनि आर्ट कम्पिटिसन लादों आरो डान्स कम्पिटिसन लादों बे जोंनि साउन्ड रिलेटेड माखासे प्रग्रामफोरखौ लानाय जादों आरो बेनिफ्राय जोंहा बेयाव जोङो सिलिगुरिनिफ्राय कलकातानिफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय जों माखासे स्टलफोर डेमनस्ट्रेसन माबा खालामो दिन्थिनाय जागोन लोगोसे सोरबाफोर गोसो गोनां मानसिफोरा बे बुकिंफोरबो खालामनो हागोन आरो डाइरेक्ट बायनोबो हागोन माखासे बुस्थुफोरखौ साउन्ड सिस्टेमफोरखौ बायनो हानाय बायनो हानाय बुकिं खालामनो हानाय बे डाइरेक्ट बेवहायनो मोनसे बाजारखौ मोननाय बायदि जागोन आरो जायफोर मानसिफ्रा गोजानाव थांनानै बाजाराव नागिरनानै बायहैनो हाया दा बैफोर जिनिसखौ जों नैबावनो लाबोगासिनो दं देग्लाय जों बेयाव लाबोगोन खालमासि जोंनि प्रग्रामफ्राव जों बिदिनो बारायलांबाय थागोन फैगासिनो थानाय समफोराव जों गिदिरथार साउन्ड मेलानि जों थांखि लादों बे थांखिया सिगांनिफ्रायनो दङमोन नाथाय जों माखासे जों गासिबो बे प्रग्रामफोरजों रिलेटेड थाग्रा मानसिफोर जाबाय नालाय जोंनि माबाया एसोसिएशना दा बेनि थाखाय मा जायो जों एखमबा समाव लोगो जानो ज' जानो सानब्लाबो हाया जायो थेवब्लाबो गासैबो खस्थ' समायखौ मेनेज खालामनानै जोङो बिदिनो माने जोंनि प्रग्रामफोरखौ फेदेरलांथारनांगौ होननानै जों थांखि लाबाय आरो दायो ओरैनोथ' जोंना 8था जायो दा 8थानि गेजेराव जों 7थाया मेजर ओंखारो बै फिसा मोनसेया ओंखारनाय जाया दा गासै जों गवालपारा दङ बाक्सा चिरां बङाइगाव धुबुरी आरो क'क्राझार थाबाय चिरां थाबाय ओमफ्राय बजालि गासै 8थामोन बरपेटा আছে गासै 8थायावहाय 7थाया मेजर माने रल लायो आरो फिसा आरो गिदिर गोबां टेन्ट हाउस बिगोमाफोर दङ मा खावलायगोन दा गासिबो गिदिर फिसा टेन्ट हाउसनि बिगोमाफोरा आरो साउन्ड गोनां मानसिफ्रा बे प्रग्रामाव जेरैखि जाया नुजाफैनांगौ मानो होनोब्ला सिङाव माबायदि जायो बिजनेसा माबायदि बेफोरनि सायावबो सावरायनाय जागोन जों बिजनेस खेथ्रआव माबायदि थांनांगौ आरो सोरनावबा एग्रिमेन्ट खालामब्ला माबायदि एग्रिमेन्ट खालामहैनांगौ मा टेकनिकजों एग्रिमेन्ट खालामनांगौ जों मालाबा सैमा जानो गोनां जायो मालाबा मोसौ जाबोनो गोनां जायो जों खोथाया जाबाय सैमा माने मा जों जाम्बा खालामबो जायो सैमा बायदि होखारबो जायो जों अबेबा जायगायाव प्रग्रामफ्राव मारैहाय होनोब्ला जोङो मोनसे रायलायनानै थाङो जोंखौ हगार हरो मोनसे माबाजोंहाय आरो एखमबा मा जायो माबा मोनसे फिसा भुलनि थाखाय जों मोसौ बायदि सोरबा बायदि बुजानोबो गोनां जायो बेनो आरो खोथाया दा बेनि थाखाय जों सांग्रांथि जानांगौ आरो सांग्रांथिनि थाखाय जोङो डेलिगेट जिथु मोनाबिलिनि प्रग्राम बेयाव जों 100% नुजानांगौ बेजों लोगोसे जोङो जोंनि बे साउन्ड एसोसिएशन एबा साउन्डफोरखौ लानानै जोंनि बिजनेसा मा लेभेलजों थांनांगौ जों बेखौ गुवारै सावरायनो थाखाय जोंनो डेलिगेटआव साफ्रोमबो साउन्ड सिस्टेम गोनां व्यक्तिखौ बिगोमाखौ जोङो लेंहरदों आरो खावलायदों जों बयबो फैजोबनांगौ जों सोरनोबा न'आव थांनानै खबर हैयाखैब्लाबो बिथाङा 12 तारिख मोनाबिलियाव जोंनो मथा मथि 3थानिफ्राय जों रिसिभ खालामगोन दा 3थानिफ्राय जों रिसिभ खालामनानै मोनाबिलियाव जोङो जोंनि बे डेलिगेट मिटिङा जागोन बेवहाय गुवारै सावरायगोन जों बेयावनो बे जायगायावनो सावरायगोन बिदि आरो बाहेरानि आलासि फैगोन जोंना बाहेरानि आलासि हिसाबैथ' गैया जोंहा जोंनि बिटिआरनि चिफखौ जोङो माबायावहाय लिंदों आरो माखासे एमसिएलएफोरखौ जों खावलायबाय जों बिथांमोनखौ लिंहरनानै जोंनि प्रग्रामखौ गाजा गोमजायै खुंलांगोन आरो जोंनि एसोसिएशननिफ्राय जों बाहेरानिफ्राय लेंहरथ'वाखिसै ओरैनो जोंना गुवाहाटीनिफ्राय फैगोन न' डाउट गुवाहाटीखौ जों लकेल बादियानो मोनो जों गुवाहाटीनिफ्राय लेंहरदों सानैसो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लेंहरखादों जोंनि माने अल आसाम साउन्ड एसोसिएशननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ जों लेंहरदों आरो बेनिफ्राय बाहेराजों ओरै बेंगलनिफ्राय लेंहरनाय जादिया बेंगलफ्रा हायोबा बेंगलनिफ्राय लेंहरदों आं मिथियाखैमोन बेखौ बेंगलनि साउन्ड एसोसिएशनबो फैगोन आरो दा जों बिदिनो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थांखि लादों